खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं एक्टिभ नङि UPI आइडिया 1 बोसोरनि थाखाय बन्द जागोन। NPCA बेंक आरो एपफोरजों बिथोन होदोंमोन। नोंथाङा 1 जानुवारिनिफ्राय UPI आइडि बाहायनो मोननाय नङा होनना फैगौ 31 दिसेम्बरनिफ्राय गोबां सुबुंफोरा गावसोरनि UPI-खौ बाहायनो हानाय नङा। नेशनेल पेमेन्ट कनफारेन्स अफ इन्डिया एबा NPCA बेंक आरो फनपे आरो गुगोल पे बायदि थामथि हान्जानि एपफोरखौ UPI-खौ बन्द खालामनो बिथोन होदों। बबेखानि बेनि थाखाय बयबो गिनांगौनि गोनांथि गैया। बेबादि UPI-फोरखौ बन्द खालामनो बिथोन होनाय जादों, जायनिफ्राय थांनाय बोसोरसेयाव जेबो ट्रेन्जेकसन जायाखै। NPCA बाहायगिरिफोरखौ UPI-खौ बन्द खालामनायनि सिगां इमेल एबा मेसेजनि गेजेरजों फोसावथाय दैथायहरनो खावलायदों। नैथि रादाबाव दं स्पाइजाराव दुखुनांथाव जाथाय। सानै फरायसाया गावखौनो फोथैना लादों। मोनसे मुगैथाव जाथाय। आसामनि दरं जिल्लानि स्पाइजाराव मंगलबारनि फुङाव सानै फरायसा, सासे हिन्जावसा आरो सासे हौवासाया गावखौ फोथैना लायो। सुलुंनि बादिब्ला बे जाथाया स्पाइजारनि 2 नं सुक्तागुरियाव जादोंमोन, जेराव फरायसाफोरा बिस लोंदोंमोन। थैनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ दासिमबो रोखा खालामनाय जायाखै। बबेखानि बेखौ मिथिनो मोननाय जादों दि हिन्जावसाया सासे फरायसालिनि फरायसामोन, जेराव हौवासाया फरायसालिमानि फरायसामोन। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया हौवासानि न'आव फुंनि 3 रिंगासोआव जादोंमोन आरो नखरनि सुबुंफोरा बिसोरखौ गोग्लैना थानाय नुदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं आसामाव डेंगु बेरामाव सासे जिउ गोमाबाय। खौरां मोननाय बादिब्ला डेंगु बेरामनि बांलांनाय जिंगाखौ नोजोर होनानै मोनसे दुखुनांथाव जाथाय जायो। मानोना सासे सुबुङा बेरामनि लैखोनफोर दिन्थिनानै रबिबारखालि सिलचरनि मोनसे गावारि देहा फाहामसालियाव गावनि अबस्थानि थाखाय जिउ गोमायो। बेरामि नखरनि सुबुंफोरा मैया समबाराव फोरमायदोंमोन दि बे सुबुङा हाफ्लंआव थानाय समाव डेंगु बेरामजों नाख्रेबजादोंमोन। बबेखानि फाहामजानायनि उनावबो बिथांनि देहाया गाज्रि जालांदोंमोन, जायनि उनाव बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादोंमोन। विवेकानन्द रडनि थागिरि दिलीप कुमार नाथ मुंनि सुबुङा गावनि बिसि, 2 फिसाजोफोर आरो बिमाखौ नागारलांनो गोनां जाबाय। सिलचर मेडिकेल कलेजनि बिथोनगिरि डक्टर भास्कर गुप्ताया फोरमायनाय बादिब्ला 1 सेप्तेम्बरनिफ्राय दिनैसिम बराक सेरफां ओनसोलनिफ्राय 22 जन सुबुंफोरनि देहायाव डेंगु बेरामनि पजिटिभ केस मोननाय जादों आरो बेफोरनिफ्राय 14 जन बेरामिफोरा काछार जिल्लानि होनना फोरमायदों। बिथां मेडिकेल कलेजनि बिथोनगिरिया फोरमायबावनाय बादिब्ला दासान्दि बे बेरामनि सायाव गिनायनि जेबो गिदिर जाहोन गैया, मानोना बेयो बेरामनि गोसारनायनि बोथोर नङा। सुबुंफोरा सांग्रांल' जाना थानांगौ आरो अब्लानो बेफोर बेरामा गोरलैयै सन्देरनो हानाय नङा होनना फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं गिबि मन्थ्रिया दायनिगिरिफोरखौ फोजोबस्रांनो बिथोन होबाय। खौरां मोननाय जादों दि मैया आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सा-सानजायाव सोलिनाय आयेन बेरेखा खामानिफोरखौ फोजोबस्रांनो आरो दायनिगिरिफोरखौ साजा होनो थाखाय पुलिस बिफानाव बिरोंदामिननि बाहायनायखौ बांहोनायनि गोनांथिखौ गोख्रोङै बुंदों। मेघालयनि उमियामाव थानाय नर्थ इस्ट पुलिस एकाडेमि एबा नेपायाव पासिं आउट पेरेडनि जथुम्मायाव बाहागो लानानै आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों दि सा-सानजा रायजोनि पुलिस रौनियाफोरा जयै खामानि मावनांगौ मानोना जेंनाफोरा एखे रोखोमनि। बिथाङा म्यानमारनि गेजेरजों फेग्रा मुवा फालांगिखौ मोनसे जाफ्लेबाय थाग्रा खैफोद महरै मुंख'दों। लोगोसे बेखौबो दाबि खालामदोंमोन दि गुबुन गुबुन हादोरसाफोरनि उदखारि हानजाफोरा बायजोआव थायो आरो जयै खामानि मावो। बिथां गिबि मन्थ्रिया दायनिगिरिफोरखौ सहायनाय गैयालासे फोजोबस्रांनो थाखाय सा-सानजा रायजोनि गासै पुलिस बिफानफोरखौ खावलायदों। बाथि रादाबाव दं
क'क्राझार सहराव न' हेलमेट, न' फुइल एबा हेलमेट गैयाब्ला थाव गैया। बाइक सालायनायाव हेलमेट गानै सुबुंफोरनि सायाव गोख्रों थांखि। क'क्राझार जिल्ला खुंथाय जिल्ला DTOआ सहरनि थाव दिपुफोराव गोख्रोङै नायबिजिरदों। जिल्ला खुंथायआ पेट्रल पाम्प बिगोमाफोरनो हेलमेट गैयालासे साखा खबनै सालायगिरिफोरनो थाव होनो नाङा होनना फोसावनाय बिथोनखौ मानिनानै गोनांथार मानिनायखौ नायबिजिरनो थाखाय क'क्राझार टाउननि गुबुन गुबुन पेट्रल पाम्पफोराव SDO सदर जितुराज गगৈ, DSP देबजित महन्त, DTO रजेन बसुमतारी आरो साप्लाइ इन्सपेक्टर सन्जय गस्वामीजों लोगोसे मोनसे जथाय नायगिदिंनाय जादोंमोन। फैबाय थानाय हाबाफारियाव मोनब्रै पेट्रल पाम्पफोरा हेलमेट गैयाजासे सालायगिरिफोरनो थाव होनानै बिथोनफोरखौ सिफायनाय नुनो मोन्दोंमोन। बेबादिनो बे पेट्रल पाम्प बिगोमाफोरखौ गोख्रों सांग्रांथि रादाब फोसावनाय जादोंमोन आरो बे मोनब्रै पेट्रल पाम्पफोरनि सालायनायखौ सानसेनि थाखाय दोनथ'नाय जादों। हेलमेट गानै सालायगिरिफोरनि सायाव जायगायावनो जुरिमाना फोनांनाय जायो। जिल्ला खुंथायआ नोगोरारिफोरखौ बिबान गोनां गारि सालायनो आरो साखा खबनै गारि सालायनाय समाव हेलमेट गाननो खावलायदोंमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।